Hello लोगोफोर गुड मर्निं आं डाटा भेलिडेशननि सोमोन्दै नोंसिनो फोरमायनो सानदों डाटा भेलिडेशन बानायनोब्ला आं सिगाङाव बे टेबोलखौ बानायना लाखाबाय ओमफ्राय बेनि उनाव डाटा भेलिडेशन बानायनोब्ला जोङो डाटायाव थांनांगोन डाटानिफ्राय जोङो डाटा भेलिडेशन खालामनांगोन डाटा भेलिडेशन अपसना बे दङ दा जोङो फार्स्टलि टेबोलाव जों माबेयाव डाटा भेलिडेशनखौ जों होनो नागिरदों बेखौ जों सेलेक्ट खालामनानै लानांगोन आं सेलेक्ट खालामबाय एमप्लयि कम्पानि नेमखौ बेनि उनाव आं डाटा भेलिडेशनाव हाबबाय एनि भेलु होयोबानो जायखिजाया भेलु खालामनो हागोन आरो ओमफ्राय जुदि आं बेयाव स्पेसिफिक मोनसे भेलुखौ एन्टार खालामनो नागिरदोंबा जेनेबा टेक्स्ट लेंथआ जाहैबाय 5 to 10 मिनिमाम नाम्बारा 5 जाथारनांगोन 5 नङाबा एन्ट्रि जानाय नङा ओमफ्राय मोनसेया जाहैबाय 15 होनसै आं आंना गोलाव थायोथ' अके होनसै मेसेज होजायो बेयाव इनपुट मेसेज होजायो जोंनि गेजेरा बेरेखा बोथोरनिसो अननाय बियो अखाफोर गावना नोंनि महर नों गैयाबोला खोमसि हर वान होयोबाबो मोनसे एस होयोबा जेनेबा मोननै आखरजों नोंनि स्टार्ट जायो होनबा जानाय नङा आरो ना बेलेग रिट्राइ नोङो रिटार्न फिफ्टिननि बारा जाबाय नंखायनो जाया बे मुसाहारिखौ नांला एन्टार जागोन दे दा आं नामखौ टाइप खालामनानै लागोन नामखौ टाइप खालामनानै लाबाय आं बेखौथ' मिथिखाबाय जानाय नङा बेयो केन्सेल थिग बेबायदिनो आरोना नैबाव गाहायाव टाइप खालामनांगोन होमबा नैबाव नोंनि आगान नायै नायै हान्थिबाय आं दिनै मिजिंनि नैबे एक्सेप्ट जाया बारा जाबाय नालाय ओंखायनो जानाय नङा आरो नोंनि आगान नायै नायै हान्थिबाय आं दिनै दा माबेसिमाव डाटा भेलिडेशना नांगोन जों बेखौ मारै नायो होमबा नैबेयाव थांनांगोन जोङो फार्स्टलि थांनांगोन फाइलआव थांनांगोन फाइलनिफ्राय डाटा भेलिडेशनाव थांनांगोन होमबा बेनिफ्राय बेसिमाव नांनानै दंखायो डाटा भेलिडेशना माबादि नांगोन बेखौ जों नायनोबा नैयाव थांदो डाटा भेलिडेशन नायदो 5 to 15 maximum 5 to 15 maximum नों गैयाबोला खोमसि हर
सेलेक्ट खालामनानै लानो एसे गोलाव जागोन लोगोफोर दा नैबावबो जों डाटा भेलिडेसनखौ माबा खालामनानै लानो होनानै लानो कन्डिसन एप्लाइ खालामनो डाटा भेलिडेसन हल नाम्बार होनांगोन हल नाम्बार होयो बहुद दं आरोना नट बिटुइन बे थागोन आरो हल नाम्बार लिस्ट डेसिमेल माबा खालामनो हागोन आरो नों जेनेबा आङो हल नाम्बारखौ लानोसै बेयाव बिटुइनखौ लानोसै बेनिफ्राय बिसिमाव जेनेबा 5निफ्राय 7सिमल' जागोन बे 1 टाइप खालामोबा जानाय नङा 0 देखायगोन 5 देखायोबा बे एक्सेप्ट जागोन थारमाने आंबो इनपुटआ होखानाय दङ 5 10 होआव जानाय नङा अनलि 7सिमल' नालाय जानाय नङा बेबायदि डाटा भेलिडेसनखौ आं नायफिनो बेयाव आं मोनसे नायनो समायना नङानि 100 to 150सिम मोनसे मेसेज होनो info between 100 to 150 शो जादों info मोनसे देखायगोन आरो बेबायदि देखायगोन 10 सिरिस खालामगोन नोंसोर बुजिखाबाय जानांगौ बिसिम थांगोन आरो दा एसावबो थिग बिदिनो एप्लाइ खालामनो हागोन डाटा भेलिडेसनाव थांदो सेटिंसआव थांदो भेलु नङाबा हल डेसिमेल बिदि होनो हागोन आरोना एसानो बेबायदि बिटुइनाव होदो नङाबा 18 to 60 नि गेजेराव आरोना 18 to 60 मेसेज होनसै info
बेयाव एक्सेप्ट जानाय नङा एप्लाइ खालामना लानांगौ आरो बेखौ थाबाय थादो नों आंजों सेराव 18 होयोबा एक्सेप्ट जागोन गाननायै नायो 20 होयोबाबो एक्सेप्ट जागोन हामथिबाय आं दिनै 60 नि गोजौबा जेनेबा 61 बा बे मालाबा एक्सेप्ट जानाय नङा आरोना थाबाय थादो नों आंजों सेराव 60 थिग बेबायदिनो आरो दा आं 18 निफ्राय ओरैनो होलांसै 18 निफ्राय ब्रेक खालामनोसै सिरिसआव होनोसै नै डेटआवबो बेबायदिनो कन्डिसनखौ खालामसै कन्डिसनखौ खालामबाय जेनेबा डेटा भेलिडेसन खालामबाय जेनेबा डेटआव 1 तारिख 2000 बे जानुवारि बेनिफ्राय जाहैबाय 2019 सिम 1 तारिख जानुवारिसिम अनलि बेल' भेलिड जागोन आरो मेसेज खालामनो हागोन आरो होनो हागोन आं जायखिया ट्रेकल' खालामसै बुजिनो हाखागोन सिरिस सिरिसआव थांबाय सेलारियाबो थिग बेबायदिनो एखे आरोना गासिबो प्रसेसा एनिम बिलु हल डेसिमेल बिदिनो आरो हलाव होदो जेनेबा मिनिमाम 30,000 जानाय जानांगौ 30,000 मेक्सिमामा जाहैबाय 1 लाख बेनि गेजेराव एन्ट्रि जानांगोन आरो होमबासो जागोन एलार्टआव जोंनि गेजेराव बिरखा बोथोरनिसो अननाय बियो अखाफोर गावदा नोंनि महर 12,000 होलाबायोबा बे एक्सेप्ट जानाय नङा इन बिटुइनखौ होआखै थिग बेबायदिनो आरो 1 लाख जाजोब्बाय सिटिआव जाहैबाय जोङो सिट भेलिडेसन खालामनो हायो सिटिखौ जों सेलेक्ट खालामनानै लाग्रोदो बिनि उनाव डाटा भेलिडेसन भिडिअआ गोलावद्राय जाद्रायसै लिस्टिं होनो हायो आरोना सिटिआव बेयाव जोङो क'क्राझार चिरां
बाक्सा मिजिंनि नैबे फुरियाव थाबाय थादो नों आंजों सेराव नोंनि आगान नायै नायै जेरावबो ओंखारगोन आरो चिरां हान्थिबाय आं दिनै बाक्सा मिजिंनि नैबे बेनो आरो दा भिडिअआ गोलावद्राय जाबाय नोंथांमोना जुदि बेनि सायाव माबाफोर सोंनांगौ दङब्ला आंनो कमेन्ट बक्सआव कमेन्ट खालाम आरो साबस्क्राइब खालामाबा चेनेलाव गोदानब्ला अननानै साबस्क्राइब खालाम आरो लाइक बटनखौ थुनो दाबाव बेल आइकनखौबो थुनो दाबाव आरो बेनि उनाव हायोब्ला शेयार खालाम जुदि गोदान भिडिअ नांगौबा नोंथांमोना आंनि कमेन्ट बक्सआव कमेन्ट हरनो हागोन बेनि सायाव आरोबाव गोदान भिडिअ बानायनो थाखाय स' खुलुमबाय गोजोन्थों जय बर' हारिनि जय